खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बर' हेडलाइन आपडेट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ, गिबि मन्थ्रिया मेलेमगोनां फरायसाफोरनो साइकेल, स्कुटि रानदों। अनसाय आरो गोहो होनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुधबाराव थांखि गोनां 12 साननि रोगाथाइ हाबाफारिखौ बेखेवदों। बे हाबाफारिनि थांखिया फरायसाफोर, आइजोफोर आरो दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनि सायाव नोजोर होनानै 12 साननि गेजेराव गासै रायजोआव 12 लाख सुबुंफोरखौ थोंजोङै मुलाम्फा होनाय। बेखेवनाय समाव बिबुंथि होनानै गिबि मन्थ्रि शर्माया गोहोम गोनां राहाफोरनि गेजेरजों जिउखौ सोलायनो थाखाय गावनि रादायखौ फोरमायदोंमोन। बे हाबाफारिया दावगानाय आरो जौगानायनि फारसे आसामनि नारा-नाथा नाजानायनि फोरमान, बिथाङा बुंदोंमोन। फरायसाफोरखौ गोहो होनाय थांखिजों सर'साजाइ स्टेडियामाव मोनसे राननाय फोरबोनि समाव गिबि मन्थ्रिया गोबां गाहाय बिथांखिफोरनि सिङाव बान्था आरो थुलुंगा होयो। आनन्दराम बर'आ मेरिट स्कलारशिपनि सिङाव एसएसएलसि आनजादाव 75% एबा बेनि बांसिन मोननो हानाय सा 26,969 फरायसाफोरनो नोगोद रां बान्था होनाय जादोंमोन। सोलोंथाइखौ जौगाहोनो आरो हान्था-मेलानि जेंनाफोरखौ गोरलै खालामनो थाखाय गिबि मन्थ्रिनि जर'खा बिथांखिनि बाहागो महरै थाखो 9 नि फरायसाफोरनो 3,23,640 साइकेल राननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो 48,673 स्कुटि बै हिनजावसा फरायसाफोरनो होनाय जादोंमोन, जायफोरा सेथि थाखोजों गोजौसिन गेजेरारि आनजादाव उथ्रिदोंमोन आरो हौवासाफोरा 75% एबा बेनि बांसिन नम्बर मोननो हादोंमोन। बे राननाया प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव सोफाजानाय ड बाणिकान्त काकति मेरिट बान्थानि बाहागोमोन। रायजोनि रुजुजायै सोलोंथाइ सोरबिथिं खान्थिखौ नोजोर होनानै शर्माया बुंदों, सिएमआ इयुन जोलैफोरखौ जोथोन लानायनि थाखाय गावनि रादायाव रुजुजायै गसंना दं। मुं थिसननायनि मासुल रेहाय होनाय आरो बेफोर हाबाफारिफोरा फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोख्रों हेफाजाब खान्थि सोरजिगासिनो दं। आरोबाव मोनसे गोहोम गोनां आगानाव सिएमआ रांखान्थियारि फसंथानफोरनिफ्राय बिमाफोरजों लाजानाय 55,000 रांनि दाहारखौ रेहाय होनायनि गावनि समायखिराखौ रोखा खालामदोंमोन। बिथाङा फोसावदोंमोन दि बैफोर आइजोफोरनो एनअसि आरो क्लियारेन्स फोरमानलाइ होनाय जादों, जाय बिथांमोनखौ गावसोरनि दाहारखौ सुख'नायाव मदद होदों। गिबि मन्थ्रिया फरायसालिमानि फरायसाफोरनि थांखिजों फैबाय थानाय फोसाबनायफोरावबो गोसो होदोंमोन, जेराव 2,500 रांनि दानारि स्टाइपेन्ड आरो आनजादनि मासुलखौ रेहाय होनाय दंमोन। बेफोर राहाफोरनि थांखिया रांखान्थियारि बजाखौ खम खालामनाय आरो रामनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजों इयुन सोरजिनाय, बिथाङा बुंदोंमोन। जौगाथायनि 12 सान हाबाफारिया गोनांथार गोनांथिफोरखौ सुफुंनाय आरो गावनि नोगोरारिफोरखौ गोहो होनायाव गोसो होनायजों लोगोसे समावेशी जौगानायनि थाखाय आसामनि रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ, चिरां जिल्लायाव प्रमद बर'आ गाहाय लुथायारि सानज'थाइ मावथांखिफोरनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। चिरां जिल्लायाव सोलोंथायारि बिथायारि सानज'थाइ जौगाहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान लानानै बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा सिएम श्री प्रमद बर'आ आमलाइगुरियाव गोबां गाहाय मावथांखिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारिफोराव मोनथाम गोनांथार फसंथानफोरनि थाखाय सिमा इन्जुर लुनाय आरो बिथायारि सानज'थाइ जौगाहोनायफोर दं। सेथियाव दङ आमलाइगुरि बड'सा एलपि फरायसालि सोरगिदिं इन्जुर लुनाय आरो जिसिआइ सिटफोरखौ सोलायनाय। नैथियाव दङ आमलाइगुरि मडेल अंगनबादि मिरु आरो सिमा इन्जुर लुनाय। थामथियाव दङ 1147 नं आमलाइगुरि एलपि फरायसालि आरो सिमा इन्जुर लुनाय। बे फालिथायाव श्री प्रमद बर'आ सोलोंथाइनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां आरो मोजां आबहावा सोरजिनायनि गोनांथिनि सायाव गोसो होनानै बुङो दि बै मावथांखिफोरनि थांखिया फरायसाफोरनि थाखाय सोलोंथायारि बिथायारि सानज'थाइ आरो गासै सोलोंथाइनि रोंमोनदांथिखौ बांहोनाय। बे फालिथायफोराव मानगोनां एमएलए श्री निर्मल कुमार ब्रह्म, मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री सायखं बसुमतारी, गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायाव बाहागो लादोंमोन। बिसोरनि जथाय नुजाथिनाया ओनसोलनि जौगानायनि थाखाय खुंथायनि रादायखौ दिन्थियो। बे मावथांखिफोरा ओनसोलारि सुबुं समाजनि थाखाय गोख्रों मुलाम्फा लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय फरायसा आरो मावफारियाफोरनि थाखाय समानै साबसिन खाबु होगोन।
थामथि खौराङाव दङ मानगोनां इएम धनन्जय बसुमतारिया बिजनीनि बर' लावगावआव हेन्डलुम ट्रेनिं आरो प्रडाक्शन सेन्टार बेखेवदों। जायगानि सि दाग्राफोरखौ गोहो होनाय आरो आखाइ इसान सेक्टरखौ जौगाहोनायनि फारसे मख'जाथाव आगान होनानै मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री धनन्जय बसुमतारिया मैया बिजनीनि बर' लावगावआव हेन्डलुम ट्रेनिं काम प्रडाक्शन सेन्टारखौ बेखेवना होयो। गोदानै बेखेवजानाय मिरुआ ओनसोलारि सि दाग्राफोरखौ गोदान मुगानि आदब आरो गियानजों थागथियारि खालामनानै ओनसोलाव जि दानाय नुथायाव जांख्रिखांनाय लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे थांखिया बिसोरनि दिहुनथाइ गोहोखौ बांहोनाय आरो आथिखालनि दाबिफोरजों गोरोबनायजों लोगोसे दोरोङारि जि दानाय हुदाफोरखौ रैखा खालामनायखौ रोखा खालामनाय। बेखेवनाय फोरबोआव आखाइ इसान आरो सि जोम बिफान बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC), गोबां अनजिमानि गोसो गुदुं सि दाग्राफोर आरो जायगानि गेदेमा सुबुंफोरनि नुजाथिनायाव नुनो मोन्दोंमोन। बे जथुमनाया मिरुआ लाबोनो थियारि जानाय मोजां सोलायनायफोरनि थाखाय सुबुं समाजनि गेजेराव रंजानाय आरो मिजिंखौ दिन्थियो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै श्री बसुमतारिया आखाइ इसान सेक्टरखौ हेफाजाब होनो रादाय होयो आरो गामियारि आरिमुगिरिफोरखौ गोहो होनायाव बेबादि हाबाफारिनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बिथाङा बे मावथांखिखौ जाफुंसार होनायाव आखाइ इसान आरो सि जोम बिफान आरो जायगायारि खुंथायनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ तामुलपुराव ट्राइबेल इम्प'रियाम आरो फुड क'र्टखौ बेखेवदों। तामुलपुर, दिसेम्बर 11, बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोल (BTR) नि ट्राइबेल दोरोंखौ फालिनाय आरो जौगाहोनो थाखाय मोनसे मख'जाथाव आगान होनानै मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा CM श्री प्रमद बर'आ मैया तामुलपुरनि 2 नं दगारगावआव ट्राइबेल इम्प'रियाम काम फुड क'र्टखौ बेखेवबाय। गोदानै बेखेवजानाय एम्प'रियामआ ओनसोलनि जिउगोनां हारिसायारि हारिमुनि थाखाय मान बावनाय महरै गसंदों। बेयो जिल्लानि धोनि उनमोनथाइखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मिरु महरै खामानि मावगोन, जेराव बेनि दोरोङारि आखाइ शिल्प आरो आखाइ इसान दं, जाय ओनसोलारि आरिमुगिरिफोरखौ गावसोरनि हाबाखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे जौसां होगोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै श्री बर'आ बेफोरबायदि हाबाफारिनि गेजेरजों रांखान्थियारि जौगानायनि खाबु सोरजिनायजों लोगोसे BTRनि रुजुजायै हारिमुआरि सिनायथिखौ संरैखा खालामनाय आरो जौगाहोनायनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। बे हाबाफारियाव मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम डक्टर धर्मनारायण दास, मानगोनां MLA श्री जलेन दैमारी आरो ट्राइबेल एफेयार्स बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो नुजाथिदोंमोन, जाय दावबायनायखौ गोसो बोनो हानाय आरो सुबुं समाजनि जौगाथायखौ बांहोनो हानाय गोहोनि थाखाय बे हाबाफारिखौ बाख्नायदोंमोन। फुड क'र्टआ एम्प'रियामनि मोनसे गोनांथार बाहागो, नंगुबै हारिसायारि जामुंफोर होनो समायखिरा लायो, जाय जायगायारि आरो दावबायारिफोरनि थाखाय मोनसे हारिमुआरि आरो ओंखाम संग्रा थावनि महरै बेनि खावलायनायखौ दाजाबदेरना होयो। बे हाबाफारिया ओनसोलारि रांखान्थिखौ गोख्रों खालामनाय आरो इयुन जोलैनि थाखाय BTRनि हारिमुआरि उनमोनथाइखौ संरैखा खालामनायाव गोनांथार बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों। बाथि खौराङाव दङ BTR सोरखारा फरायसाफोरनि थाखाय साइबार सिकिउरिटि आरो ससियेल मिडियानि गोहोमनि सायाव सांग्रांथि हाबाफारि जागायदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR) सरकारनि सुबुं फोनांजाब बिफाना फरायसाफोरनि मोनसे मबाइल फननि बिबानगोनां बाहायनाय आरो साइबार रैखाथिनि सायाव नोजोर होनानै मोनसे गुवार सांग्रांथि हाबाफारि जागायदों। फरायसाफोरनि थाखाय समाजारि बिजों आरो साइबार रैखाथिनि गोहोम बिमुंनि बे हाबाफारिया लाइमोन गोसोखौ डिजिटेल मुगानि खाबुफोर आरो जेंनाफोरनि बादै सोलोंथाय होनो नाजादों। क'क्राझार हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालियाव मैया फोसावदिंनायनि बेखेवनाय जथुम्मा खुंफुंनाय जायो। BTR सुबुं फोनांजाब बिफाननि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगयारिया बे हाबाफारिखौ दैदेनदोंमोन आरो मोनसे थुलुंगायारि बिबुंथि लाखियो। डक्टर सरगयारिया सोलोंथायारि आरो गावारि जौगाथायनि थाखाय इन्टारनेटनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन आरो बेनि जाथावना खहाफोरनि बेरेखायै सांग्रांथि होदोंमोन। ससियेल मिडियाजों सोमोन्दो थानाय खैफोद आरो साइबार सिकिउरिटिनि गोनांथार गोनांथिनि बागै सांग्रांथि लाबोनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ BTRनि गासै 9 जिल्लानि फरायसालि आरो फरायसालिमाफोराव खुंनाय जागोन होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। बेखेवनाय जथुम्मायाव क'क्राझार CITनि प्रफेसार प्रदीप कुमार सिंह, BTCनि नेहाथारि रुपटिम बरग'हाइ आरो बोसोनगिरि रन्जनलाल कुमार बरुवा बायदि गेदेमा सुबुंफोराबो नुजाथिदोंमोन। बिथांमोनहा समाजारि बिजों प्लेटफर्मखौ नेभिगेट खालामनाय समाव सांग्रांथि आरो बिबाननि गोनांथिनि सायाव बोलो होनानै फरायसाफोरजों बेसेनगोसा सानथौखौ रानलायदोंमोन। बे हाबाफारिया लाइमोनफोरनि थाखाय मोनसे रैखाथि गोनां आरो गियान गोनां डिजिटेल आबहावाखौ जौगाहोनो BTR सोरखारनि रादाय होनायखौ दिन्थियो।
जाय बिसोरखौ बिरोंदामिनजों सालायनाय मुलुगाव जौगानो थाखाय गोनां आगजु आरो गियानजों सुजुयो। द'थि खौराङाव दङ तिनिसुकिया पुलिसआ सिखावै लाबोनाय गोथां थाव जब्द, 3 सिखावफोरखौ खायो। मोनसे जाफुंसार अपारेशनाव तिनिसुकिया पुलिसआ हाबजाननि पावजान गामिनिफ्राय दैथायहरजानाय गोथां थावनि 18 ड्राम जब्द खालामो, जेराव मोनसे आयेन बेरेखा थाव खावनाय रेकेटजों लोब्बा थानाय 3 सुबुंखौ खानाय जायो। उफ्रा पुलिस सामलायगिरि एएसपि मृण्मय दासनि दैदेननायाव बे अपारेशना साननि फुङाव जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरखौ उत्तर प्रदेशनि थागिरि अमरज्योति नेउग, प्रदीप गहाइन आरो भला जादब होनना सिनायथि होदों। ओनसोलाव सोलिबाय थानाय थाव सिखाव फालांगि हाबाफारिफोरनि सोमोन्दै मोनसे खौरां मोननायनि उनाव पुलिसनि दांथाया फैयो। पुलिसआ ड्रामाव दोनथुमनाय गोथां थावखौ मोनदोंमोन, जायखौ आयेन बेरेखा लामाफोरनि गेजेरजों फाननो गोनांमोन। हमजानायनि उनाव बिबानगिरिफोरा रेकेटनि सिमा आरो गिदिर दायगोनां नेटवर्कजों बेनि जाथावना सोमोन्दोनि सायाव आरोबाव नायबिजिरनाय जागायदों। बे जाफुंसार अपारेशना ओनसोलाव थाव सिखाव फालांगि आरो आयेन बेरेखा हाबाफोरखौ होबथानो थाखाय तिनिसुकिया पुलिसनि नाजाबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो। हमजानाय सुबुंफोरखौ आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय हमनानै लानाय जागोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय।